हामबाय खुलुमबाय खा आं दिनै कायसा रिक्वेस्ट नि बागै कायसा जत चिनिति प्रसारनो कायसा खुलुमुई कायसा कक साननि बागै नरनथनि मा फाइमासे जों एडिसि हाफाङो बुबाग्रानि तिप्रामो था सरकार आचंमनि यागुल्लो गोबां मा जों सामुं खायमनि मारि नरक नगै दं गोबां मा सामुं कुलबाय आं जों सामुं थांलाय दं आबोनि बिसिङो जतनि साय जों ताबो बखा सालाय दंमानि बा जों सामुं चारि माय आङै दंमानि जता आङै दंमानि आबो हके बाहान बथाय तिप्रामो था बुबाग्रानि दल फाइमनि यागुल्लो गोबां मा सामुं गाहाम खायमनि बिसिङो कायसा एमन कतर जों सामुं खायजाका आव सामुं खायमे बाय जोंखो दालाय गिबि मुं आचाय दं आबोंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन खायका खुमपुयो खुमुलुङ आमचायो ताबो नक बारा सिनायतुगि मानलायलिया कॉलेज ताबो 300 जना कॉलेज भर्ती फैनाय जिनि त्रिपुरा हासनि गोबां मा चेराय र 1300 जना बिसिङो जों 250 जना से हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्स नि एप्रेंटिसेस नाना नाय दं ताई 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइदों अबेके गोबां मा रिक्रुटमेंट 20 जना ड्राइवर अबेके गोबां मा बरगो खुमुलुङा हाफाय दं किन्तु बारा सानसे ताबो खुमुलुङ आमचायो बारा मानलिया बारा नायतुगुइ गोबां मा चेरायनि बुमा बुफाराव फाइबे जाव हस्टेल मायाङै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनिबो साबुतिनो ब जागा तनि लेखा फरायनाय हाइनि बारा मानयां तंबायके आं रिक्वेस्ट खायना मुचुमाके ओ खुमुलुङ आमचाय यो तंनाय हागनां रक नक नुखुं तंनाय रक नरक मान खांके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिङबो जेकुनु बाबे नरक जे मानतै नक किसा तांगै सिनि तिप्रा सरनो एटलिस्ट खुमुलुङ तंगै बरंनो लेखा परा खायनानि सामुं खायनानि आफायनि किसा सुजुग रिबायदि कारण चेराय चिगन 1 2 3 1 by 2 बरक हस्टेल माया के बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारा सासि नायतुगि मानिया आं तंबायखा हिके एडमिशन ओं पाइजा और लेखा फोरोंनो मुचु नक सि बारा माया के बर थांबाय जाना आबनि बागै और हागनां रक न गनां रक ना आं कयना मुचु नरक जेसुग मानसा नरक रां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबाय जादि हिके चिनि कॉलेज नि फरायनाय रक बाहायनो फाइ तंबाय ताबो भर्ती होंनाय कयेक दिन बिसिङनो 300 जना सिंगे नरक 100 आबनि बिसिङ 100 जना तर बारा तंबायनाय चिनि नार्स फाइ दङो नार्स एप्रेंटिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अबेके गोबां मानसि नर जों ताबो एविएशन ट्रेनिंग बु खाइ दं जों एयारपोर्ट बु खाइ दं तार बेलबारि उंकुलो फार्मनि उंकुलो गो कायसे चिकन फ्लाइट ओंखारनायनि जों एयारपोर्ट खायना नाय दं एविएशन ट्रेनिंग नि बागै नॉर्थ ईस्ट नि गोबां मा स्टूडेंट दं बर फाइबेनाय सोलों फाइबेनाय परि फाइबेनाय इका आगामी दिन चिनि बोसोर नक तंनानि जों ताबुगनो 6-7 मास नि बिसिङनो जों हस्टेल रक तमरक तांगिरि मा यांगै दङ चिनि हस्टेल राज्य सरकारनि थानि खुम्पुइ हस्टेल बागै एकोमोडेशन नि बागै रहरमानि जों 250 जना जों मानो हके 1300 जना से एडमिशन हके जों बाहायके बाकी सेरे रगनो जों फरायनानै सुजुग खायरिमोन आबो आनि व्यक्तिगत नरनो खुलुमै मीडिया रंनि थ्रु चिनरो बुमा बुफा खुमुलुङ आमचेन लुकुरगनो कयमासे नरक जोंनो हेल्प खायबाय जादि तिप्रासारनो हेल्प खायबाय जादि दाक्ति नक जे मानसा जनक खुंसा खुंनिफान नानि बिदाराव ताङै तिप्रासा सेरे रगनो लेखा सोलोंनायनि बागै अरो तंनानि सेबसाइट खायरिबाय जादि अ कयमंनि बागै आं नरन बस्ताङो मा फायजामाय जतन हामबाय।